যত মিডিয়া না আনি চবানি চিবাই তেই চিনি জনগণ চিনি ত্রিপুরা হানি হাস্তেনি বড় রক যত না আনি পুলা চবানি চিবাই थांनाय 23 तारिखआव जे हार चंदन चैटार्जी चिनी हानि बुबाग्रानि बिरुद्धे दिल्ली अंथन शिलचरनि बरक आसामनि बरक त्रिपुराव जों जाति उपजातिनि बिथिङाव मिलन जों बास खायतगु एवं त्रिपुरानि बिरुद्धे सानानि কোনো কক শিখরে কিন্তু যেভাবে মহারাজनि বিরুদ্ধে সামান্য অর্থ ন त्रिपुरानि समग्र मुया सानायनि बिरुद्धे सावो अबनि जवाब आं सावो आं व्यक्तिगत सावो आं अनंत देवबर्मा अबनि जवाब त्रिपुरा हाव फायै अबनि जवाब संशोधन खाय थांना नांनाय अब नों दिल्ली तंबाय गैया नों आसामाव तंबाय त्रिपुरानि जातिनि ऐक्य जिनिस न नों नष्ट खायनाय माने आबनि समस्त जवाब नों त्रिपुरा हानि बरं नों सायमारिनाय अबनि बागै এই त्रिपुरा हानि मुया जानाय रक जों जेते 19 जाति दंनाय এই 19 जातिनि थै कुतुक बायदि थै करम खायदि जों फायदि राजानि बिरुद्धे सामानि अबनि जवाब चंदन चैटार्जी थानि जों आदाय खायना नांनाय अबनि बागै ऐक्य अंगनान बागै राजानि बिरुद्धे जे कक सामानि आबनि ऐक्य अंगनान बागै जत बरंनो आनि कबं तंनाय त्रिपुरा हानि बरंनो आनि कबं तंनाय जों चिनी जाति न चिनी हान जेभावे जों काहाम करंखाय तंमानि এই काहाम करन आसामनि बरक এই चंदन चैटार्जी आसामनि बरक ध्वंस खायनायका हामलाय तंमान ध्वंस खायनायका अबनि ध्वंस न जवाब रिना नांनाय जवाबनि बागै आं जत्त लोगु रंथानि आनि कबंगु नर फाइबायदि सिक्ला रक फाइबायदि जाति रक फाइबायदि এই राजानि बिरुद्धे सामान्य अर्थ चिनी हानि बिरुद्धे चिनी हानि ऐक्य जिनिस सोगमायदि माने अबनि बागै आं जत्त बरंनि थानि आनि कबं नारगै এই কক थाइनि सामानि अरन मथाका जत्त ना हामबाय जत्त बरन ऐक्यङै फाइटन हिनै आनि कक बाय जत्त ना आं आनि कबं नारगै आनि कक न अरन मथाका